नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बे समाव मामा उफु दुफु खेलनो सोर जाबाय गलाया आच्छा गला जायाखै गला जाथ'वाखै रावबो बर'नि खेलनो बे गोदोनि दे उफु दुफु खेल उर्मिला हमजाबाय नामा उफु दुफु र' मामा गेलेदों बिसोरो नोंसिनाव दं नैबे साइडआव दङ मामा उफु दुफुनिफ्राय मा खेल बे मा खेल बे आसि मा खोमा हमलायलायनाय खेल बेलाय मा खेल बे खोमा हमलायनाय आतल बातल मा खोमा हमलायलायनाय बे खेलालाय মই এই মহান ব্যক্তিসকললৈ মই মোৰ শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিছোঁ। শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ বড়ো জনগোষ্ঠী সমগ্ৰ ভাৰতবাসী আৰু অসমৰ ৰাইজৰ বাবে গৌৰৱৰ প্ৰতীক আমাৰ স্বাভিমানৰ প্ৰতীক বাগৰুম্বা নৃত্যই অসমৰ এই মহান জনজাতিৰ বড়ো জনজাতিৰ কৃষ্টি আৰু সংস্কৃতিক প্ৰতিনিধিত্ব কৰে।